जानायनि औ बानलु जाफानांगौलै बरिया जायो। गोथाव ना? बरिया बरिया। हेलौ लोगोफोर, नै जों फारौ सावगासिनो दङ। फारौ ओइ हानना लाबोदों मानै आदैमोननिफ्राय। दा होनोसै जों जानाया सावगासिनो नै। होख्लायगासिनो। एसे ओरै बोलाना खिन्थारा, दाउसो नंलायलांबायदां। बेलाय फारौफ्रा गां बे फंबाय आंनि दारगा। मैयासो फैदों सुटिनिफ्राय इलेक्सननि माबा होनो। माथो गाङानो गुवाब्रा। मोजां दै फिसिनांगौमोन ना। फारौ जानो नागिरदों रायजोफोर, फारौ फारौ जाखाबाय। फारौ रायजोफोर, फारौ। सेक होगासिनो दङ। नै लगायबाय बरियानो। जानायनि औ बानलु जाफानांगौलै बरिया जायो। गोथाव ना? बरिया बरिया। जाबाय जोङो। फारौ बेदर।